We are one. School is today holiday giving. आङो बिराद मबाइल नायो होननायखौ माबायदि होनगोन? I am not looking mobile. हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे आंनि गोदान भिडिअ'आवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर दिनैहाय आङो आंनि फिसाला आरो आङो ना जों सानैजोंहाय मोनसे भिडिअ लाना फैदों आरोखि। ओमफ्राय दा आं फिसालानावहाय सोंगोन आरोना आंनि फिसालाया बेसिबांसिम रोंखो बेसिबांसिम माने फरायनो हाखो बेफोरखौ आं सोंगोन आरो नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायोब्ला इन्टारेस्टबो मोननो हागौ बा आंनि फिसालानिफ्राय माबा मोनसे रोंनोबो हागौ आरोखि। फिसालाया आंना लाजियो आरोना। लाजिनाङाब्रा आबा लाजिबाय माने खाजि गोमानाय नङा होमबा आबा? लाजिबाय माने खाजि गोमानाय। दे हेलौ हाय होनदो दे। हाय होनदोब्रा दे हेलौ होन। माने आंनि फिसालाया 10 इयार्स जाबाय। 10 इयार्सआव दायो क्लास 4 मोनसिगोन। मोननै गाज्रि जाबाय। बोसोरनैया गाज्रि जाबाय आरो ओमफ्राय दा नङाब्लाथ' 6 मोनसिगौमोन आङो बेखौ 10 इयार्स दायो जाबाय ओमफ्राय बोसोरब्रैयावनो स्कुल सोखादों बेखौ रागायानो। ओमफ्राय दे हाय होनदो दे आबा दे। Hi होनबाय। ओमफ्राय इंलिसाव नोंनि नामा मा नाम होननायखौ माबायदि होनगोन? What is your name? औ ओमफ्राय आंनि नामा दानसोरां नार्जारिखौ माबायदि होनगोन? My name is Narzary. औ ओमफ्राय दायो आङो थाखो 4आव थाखो 3आव फरायगासिनो थाखो 4 मोनसिगोन होननायखौ माबायदि होनगोन? I am studying in class 3 and now will get class 4. औ जोबोद मोजां। ओमफ्राय मा लेंगुवेज रोङो नोङो? Assamese ओमफ्राय English ओमफ्राय Hindi गैला। ना आइया आंखौ बुदों होननायखौ मा होनगोन? My mother is to me beating. No बेटिं ना बिटिं? बिटिं। ओमफ्राय आङो ओंखाम उखैबाय होननायखौ माबायदि होनगोन इंलिसाव? I am getting hungry. हा? I am getting hungry. ओंखाम उखैबाय होननाया? खिन्थु I am getting hungry. आं बारा रोङा इंलिस। फिसालाजों सोलोंजानोसै आंबो नोंसोरबो फिसालाफोरजों सोलोंजा। नंगौ नङाबा? ओमफ्राय आङो स्कुलाव थांनोसै होननायखौ माबायदि होनगोन? I am going to school. ओमफ्राय स्कुला साननै बन्द' होननायखौ माबायदि होनगोन? Year 1 school is today छुट्टी। सुटि ना अफ दे? अफ दे होनोब्रा। सुटि। छुट्टी नङाबा हलिडे। हलिडे। छुट्टी नङाबा हलिडे दे मोजां होनलाय इंलिसनि। मोजां होनलाय इंलिसनि। माखो? जोंना साननै स्कुला बन्द' होननायखौ। Year 1 school is today holiday giving. ओमफ्राय आङो बिराद ओंखाम उखैबाय होननायखौलाय? होनखाबाय माथो। दे खनसे होनबालाय। I am getting hungry. ओमफ्राय मा होनगोन जोंना मिसआ मेदामा बिराद बुयो स्कुलाव होननायखौलाय? Year 1 madam is so beating in school. बिदि होनो? ओमफ्राय मेदामा आंखौ बिराद अनो होननायखौलाय? Year 1 madam is to our so loving. रोंनाय जाहांबाय ने एसे माने क्लास दायो 3 ओमफ्राय देग्लाय 4आव थांसिगोन आरोना रिजाल्ट मोनोब्ला। गाज्रियाथ' खननै खालामखाबाय बेथाया नङाबा दाहालागै 6आथ' मोनहैसिगौमोन दायो 7खौनो मोनसिगौमोन आरोखि। ओमफ्राय आइया आंनो ओंखामखौनो लाबोआखै होननायखौलाय? Year 1 mother is not my one mother is not bringing rice. ओमफ्राय मा होनगोन आङो दुगैहैनोसै होननायखौ? I am going to bath. ओमफ्राय आं दिनै दुगैया होननायखौ माबायदि होनगोन? I am today will no bath. ओमफ्राय आङो माबायाव मा होनो हाथायाव बा सेन्टाराव थांनो ओंखारदों होननायखौ माबायदि होनगोन? दखानाव थांनो होननायखौ? I am going to shop. ओमफ्राय मा होनगोन आइया आंखौ बिराद अनो होननायखौ? My mother is to me so loving. ओमफ्राय बाबाया बिराद अनो होननायखौलाय? बाबाया आंखौ बिराद बुयो होननायखौलाय? My father is to me so beating. ओमफ्राय फैदों होननायखौ मा होनगोन? I want to eat biscuit. ओमफ्राय दे मोजां जिराय। मा जाला जाखो? आङो बिराद मबाइल नायो होननायखौ माबायदि होनगोन? I am not looking mobile. Not looking. थगायलायबावो। गावनो इंग्लिश रोङो माथो। बेखौनो बुजिदोंबा।
आं बिराद मबाइल नायो होननायखौ इंलिसाव माबायदि होनगोन रा मानसिफ्राबोथ' मिन्थिखागोन माथो नों बुंनायखौ थगायदोंसो होननानै I am sure looking mobile. बिफाखौ थगायलायबावो बिदि जायो बिफाखौ थगायनो मोनो बिफायाबो एसे बुजियोब्रा रोङोना आङो आं मबाइल नायनानै ओंखामखौ जानो बावो होननायखौ माबायदि होनगोन I am looking mobile and forgetting to eat rice only. ओमफ्राय आं स्कुल थांनो बिराद मोजां मोनो होननायखौ माबायदि होनगोन आं स्कुल थांनो बिराद मोजां मोनो I am going to school so and just getting. ओमफ्राय आइया हाथायाव थांदों आं न'आव दं होननायखौ माबायदि होनगोन My mother is going in shop and I am in house having. ओमफ्रायहाय नों बयखौबो बर'निनो होनदो गासिखौबो नोंजों समान समान गथ'फोरखौ गासिबो मोजाङै स्कुलाव थां मोजाङै फराय बिमा बिफानि खोथा मानि होननानै बुंदो दे बर'नि गावनो बुङोबा थांला मा बुंबावनांगौ नोंबो बर'नि बुंदो ना गासिबो गथ'फ्रा स्कुलाव मोजाङै थां दे गासिबो गथ'फोरा मोजां स्कुलाव थां मोजाङै फराय औ फाल्थु जानाङा ओरैनो गेलेलाबायनाङा ओरैनो गेलेबाय थानांगौ बिराद फाल्थु जाहांबाय आंनो फिसालाया खिन्थु बारा फाल्थुद्रायबो नंद्राया बिमायानो सिदा खालामखायो आरोखि न'निफ्राय बाहेरायाव थांनो मोनखाया आरोखि न'आवनो थाबाय थाखानांगौ बिमायाथ' सानफ्रामबो जि दाबाय थायो नालाय ओमफ्राय दा बाहेरायाव थांनो मोना आरोखि थ' लोगोफोर आङो ओरैनो जास्ट माने फिसालानाव बायदिसिना सोंनो होननानै भिडिअ लानानै फैबाय आरोखि नोंथांमोनाबो मोजां मोनदोंबा आरो नोंथां आंनि चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना लादो आरो बेजों लोगोसे बेल आइकनखौ अल खालामना लादो जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा सिगांसिन नोंथांनाव मोनहैनायफोरबायदि आरो बेजों लोगोसे नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामना जों फिसाला ओरैनो जास्ट टाइम पास खालामदो आरोखि दसे आंनि हाथाय सागानायनि मानो होनबा आं दलद सिरि थाबाय थायोबा हाथाया बिराद सायो आंना बेखायनो फिसालाजोंनो दसे टाइम पास खालामबाय आरोखि मोखांखौ ओरै नायब्रा बैयावसो नायनांगौ केमेरायाव बैयाव भिडिअ नायनाङा स' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय लाभ इउ अल बाय बाय